जोंनि सिनेमाया जाबाय हांमा प्रडाक्सन फिल्म ससाइटिनि आन्दाराव बानायदों। बेखौ प्रडिउस खालामदों जोंनि सनि बर' बिथाङा। बेनिफ्राय जोंहा कास्टआव दङ जोंहा सिमां सायनारि, बेनिफ्राय प्रियंका लाहारि, माइदांस्रि बर', ओरै बायदि बायदि बहुद दं, गोबां दङ। बिनि काहिनिया मा जागोन, माबायदि? बिनि काहिनिया ओरैबायदि जे खायसे दा घटनाफोरा सोलिगासिनो, रियेल घटना बुंनो थाङोब्ला खायसे गामियाव हिन्जावफोरा गावनि गथ' गथाय गारनानै मालाय हौवाजों थाङो, बेबायदि मोनसे दङ। आरो हार्डवर्क खालामनानै मानसिया बोरै उन्थिनो हायो, बेफोर दं आरो इसिबां। ओमफ्राय मोनसे खोथा, जिहेथु हांमा सावथुनखौ गुवाहाटिनिफ्राय फैनानै सानजारि नोगोराव बानायफैनायनि गुबै थांखिया मा? सानजारि नोगोराव बा सिमेन्ट सापरि सायनारि नोगोराव बानायनाय जाबाय। बेनि गामिनि ओनसोल, बर'नि गाननाय जोमनाय, मावनाय दांनाय, न' बां गासिबो बर'नि कालसारखौ बिसोरो माने बर'नि माबाखौ सिनायथिखौ लाखिगासिनो। आरो बेयाव लकेसन नायफैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो बेनि मानसिफोरा बिराद अनसुला अनसुलि, गासिबो हेल्प खालामो, बेखायनो आं बेयाव बानायदों। बे बेसेसो बाजेटनि फिल्म जागोन बे? बे फिल्मा टटेलि 20 लाक्सनि आरो आंनि जिबनाव बेनो फार्स्ट बिग बाजेटनि सिनेमा। आरो नोंथाङा बेबायदि डाइरेक्ट खालामनानै मोनबेसे फिल्म बरनखो? आं टटेलि बेजों बे 7 नाम्बार आंनि सिनेमा। 7 नाम्बार? औ। बेनि गेजेराव नोंथाङा जिहेथु नोंनि जिहेथु खालामनाय डाइरेक्ट, बे डाइरेक्ट खालामनाय सातथा फिल्मनि गेजेराव नोंथाङा माबायदि मोनदांदों आरो एबारनि फिल्मखौ माबायदि जागोन होनना सानो? आगोलनिखौ बुंनो थाङोब्ला हाइ बाजेट नङामोन, फिसा फिला बाजेट। बेनिफ्राय दा बे फिल्माव आं जेरैबायदि गोसो बायदि बुस्थु बिदों, बेबायदि मोन्दों आरो जेरैबायदि हास्थायदों बिदि मोन्दों। बेखायनो बिराद गोजोननानै बेखौ खामानिखौ मावगासिनो आं। ओरैनो जिहेथु बर' सावथुनफोर जिहेथु डाइरेक्ट खालामनाय, बिदिनो डाइरेक्ट जिहेथु जाय सोलोंथाइ गैया बिसोरनि डाइरेक्ट खालामनायनि गेजेराव जोंना फिल्मफ्रा फ्लप जायो, बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? फ्लप माने इनो बाथ्राया जे जोंनि फ्लप थांनाय फिल्म, फ्लप थांनाय खोथायानो बे जाबाय, खायसे प्रडिउसारफ्रा जोंखौ बिराद अयनाय खालामो, माने बाजेटखौ फिल्म बानायग्रानो ओंखारबोयो, बेनिफ्राय बाजेटखौ एसे थांबानो थारमाने दे जोंना शुटिंआ जोबला नामा, थाब थाब बानायदो, बाजेट दाङा बारलांबाय बिदि। आरो बुस्थु 5 लाख 6 लाख थाखाजों फिल्म मोनसे दिहुननो थाङोबा बुहुत खरदर जायो, माने फिल्मफोरा मोजां जाया। खिन्थु उफाय गैया, जों बानायनांगौ जाबाय आरो जों बे खामानिखौ मावखायो नालाय मावखानांगौ जायो। बेखायनोथ' जों डाइरेक्टरफ्रा किसुमाना थारमाने फ्लप थांगासिनो। थांगासिनो। औ। ओरैनो फिल्म बा डाइरेक्ट सासे डाइरेक्टर जायोब्ला सोलोंथाइ लानो गोनां जायो, डिग्रि खालामनो गोनां जायो। बे नोंथाङा डिग्रि खालामदोंमोन? आं डिग्रि हिसाबै डिग्रि लायाखै। आं ज्योतिष चितवन फिल्म स्टुडिअ मोनसे आरजिएफ टाइप होनाय इनस्टिटिउट दंमोन बेयाव, regional film and television institute, बेयाव आं 9 बोसोर खामानि मावदों। बेयाव ओरै टेकनिकेल डिपार्टमेन्टआव आं बेयाव मावदों 9 बोसोर। बेयावनो गथ'फोरजों टेकनिकेल डिपार्टमेन्ट सिखाय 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 बेबायदि बिसोरनो थायो, बिसोरजों जायो, बिसोरजों लोङो, बिसोरजों उन्दुयो, बिदिनो आं सिखायलांदों खामानिफोरखौ। सिखायलांदों। औ। ओरैनो नोंथाङा नोंथांनि जिहेथु टिमाव दा सोर सोर बाहागो लादों? बाहागो लादों माने आं दङ। मदद होदों नोंथांखौ? आंखौ 1 नाम्बार बुंनो थाङोबा आंखौ मदद होदों जोंहा अरुण बर' ना सरगियारि बिथांनि टाइटेल, खिन्थु अरुण आरो बे रिपर्टार सासे, खिन्थु बे आंखौ बिराद सापर्ट खालामदों। अरुण ब्रह्म बिथाङा आंखौ बिराद सापर्ट खालामदों, माने बिनि सापर्ट खालामनायखौ आं बावनो हाया। आरो आंहा दं लोगोआव आं आदा ब्रजेन, बे बिथाङाबो आंखौ बहुद हेल्प खालामदों। आरो दङ सानैसो दंबाय आरो बे गामियाव। जिहेथु जोंनि सानजारि नोगोरनि थासारिजों बे फिल्मा नोंथांनि बायदिबा जोबोद रायजोजों अनसायजाथावना जागोन ना, बेखौ मा होनो नोंथाङा? आंनि रायजो राजाखौ मा खावलायगोन बे समाव? रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन आं जे आंनि सिनेमाखौ नाय आरो जोंखौ थुलुंगा हो, जों आवगायलांनो हायो। आरो आं बेबायदि फिल्म बानाया, बाजेट मोनबासो आं एबारनिफ्राय फिल्म मोजां बानायगोन, बाजेट मोनाबा दाना फिल्म बानाया। बेखायनो आं मानो बे बिग बाजेटनि आं बुहुद हास्थायगोन मोजां बानायनो। आरो सिमोन सापरि ओनसोलाव जेरैबायदि सापर्ट खालामदों ग्रोम ग्रोम फैनाय रायजो राजाफोरा आंखौ, बेबायदि आंनि सिनेमाखौबो बिदि नायगोन होनना आं आसा खालामो।